खन्थाइनि मुं नाङा आंनो नोंनि अननाय। खन्थाइखौ सुजुदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बासबारि गामिनि आब' सेसिलिया नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों आं लैथोसि बसुमतारी चिरां जिल्लानि। फैदो दानिया आब'नि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नाङा आंनो नोंनि अननाय, नाङा आंनो नोंनि गोसो गोरबो। मिजिंथिनाय दाबुं नों गोसो गोरबोनि सिगाङाव I love you। हास्थायगोन जेबोला सौफैगोन नोंनि गोसोआवबो मानिबा दुखुनि देंखो। अबोला राननानै सिरिनाय गोरान गलाब बिबारखौ खनखांफिननांगोन नों सना। बुहुमनि महरखौ नुगोन नों दाउखा बिदै बायदि गोसोम। अब्ला नागिरगोन नों गुफुर अखोरां खाराव माराव नागिरगोन नों। नाथाय आंदि जालांगोन बेसेबा गोजान रोमै रोमै। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।